आंनि बिबैया बेनो आरोना इखौनो माहिया नायनो फैदोंमोन ओमफ्राय पेरालाइसिस जाना दं 2015-16निफ्रायनो जादोंमोन आबैया ओमफ्राय दायो उथिनो हाला आरोना आथिं आखाया पुरा पेरालाइसिस जाना थाबायना ओमफ्राय मोजां न'आव थानो लिङो गावनो थाङा आरो बेयावनो थान्दा मोनो होननानै बुङो गोदोनि मानसि नालाय ओंखायनो आरो गोबां मानसिफोरानो सोंनो हागौ माने मोजां न'आव लाङाखै गावनो थाङा नालाय माथो खालामबावनो इयावनो आङो थैनोसै होननानै बेयावनो थायो आरोना केरिनि न'आवनो। लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनै जोङो थारमाने आबै लाहानाव फैदो आरोना ओमफ्राय ब्लगखौ डाइरेक्टलि आबै लाहानिफ्राय स्टार्ट खालामदो आरोना आबै लाहानि न'आव जाहा मादारनि बिमा लाहानियाव फैदो आरोना आलासि जानो थाखाय जोंफोरहा थारमाने माहि सासे आरोना बेयो थारमाने दिनै फैनो नागिरदों आरोना बेयो मेघालयआव हाबा जादों आरोना जाहा आइनि बिनानाव ओमफ्राय जोङो थारमाने दा इखौ नायनो फैदो आरो नै बिथिंहाय गथ'फोरा दङ आरोना ओमफ्राय जाहानि फंबाय बेबो फैदों आरोना जाहा माहिखौ नायनो थाखाय ओमफ्राय र' जाहानि आमाइनि फिसालाया अबे मोनसे सासेयामोनलाय मोखां होथे होथे थाजोबदो आरोना नै आमाइनि फिसाला आरोना जाहानिया ओमफ्राय लोगो गोजा आरोना लाजिजोबदो इनि गथ'फ्रानो नै ओमफ्राय ओंखाम इसिङावहा बिसोर हायनायनि थाखाय माबा माबि संगासिनो आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिना होनसै ओमफ्राय नै इयाव आंबो लाल साहा फुदुंदो आरोना ओमफ्राय आङो थारमाने एसे गोदनानि प्रब्लेम जादों नालाय ओमफ्राय आङो सिनि साहा लोङा नालाय ओंखायनो लाल साहा फुदुंदो आरोना ओमफ्राय आनैमोना मा मावगासिनो आमाइनि हिन्जाव मोना मा मावगासिनो आङो नोंथांमोननो दिन्थिना होनसै आरोना मा संनो नागिरदों जाहा माहिनि थाखाय आरोना अमा बिबु दं आरोना बिराद जाब्रा लाबोखादों अमा बिबुखौ जाहा माहिया अमा बिबु जानो मोजां मोनो नालाय ओंखायनो आन्टिया अमा बिबु लाबोदो आरोना ओइ नै बिथिं आमाइनि हिन्जाव आरोना आन्टि इसानावनो फैदो जोङो नै अमा बेदर एवगासिनो आरोना जि आराम बनाव अमा बेदर एवदो आरो ओइ नै गोथावथार जादों अमा बेदराबो जि आराम एवनो रोंखाथारखायो नै ओमफ्राय इथिं जाहानि बिमाया मस्ला देदो आरोना देलाय मामा मोखांखौ खिथिलाय माहाय दिनैसो खिथिदै नै बिथिं सबाय संनो नागिरदों नै इयावहा अमा बेदर भाजा आरोना नै बे जाबाय हा सबाय ना गोरान ओमफ्राय इयाव जाबाय बान्दार बिबु नारजि नै बे जाबाय दालि गोजा रुनाय बे आंनि आरोना आं जेबो जाया नालाय संबाय ओमफ्राय इयाव फिसाजोनि खिस्रि आंनि साया गिलासावसो लोङो आङो नै साखो थारमाने आंहा हुदा जाबाय आरोना गिलासाव लोंनाय गिलाससे ओमफ्राय आं नै बिदिनो जानोसै आरोना मेरि बिस्कुट दोनो बेलेग बिस्कुट थारमाने गोदै आं जायाखै आरोना बारा गोदै बुस्थुफोरखौ बेनिखायनो इदिनो जानोसै आरोना इयाव फैनायनि आबैमोननाव फैनायनि जाहोना जाबाय जाहा आइनि बिनानाव माहि मेघालयआव हाबा जादों आरोना इयो ओमफ्रायहा थारमाने आबै दं आरो सासे जाहा मादारनि बिमा बेयोहाय पेरालाइसिस जानानै दं आरोना ओमफ्राय फैबाय थानो हाया नालाय गोजाननिफ्राय ओमफ्राय गामिनिनो हाबा जानाय आरोना जाहानिनो बाहागि ओमफ्राय बियो न'आव फैनो नागिरदों ओमफ्राय जाहा माहिया इदों फैफासिगोन आरोना ओंखायनो माहिखौ नायनो फैदो आरोना जोंबो आबै लाहानि न'आवहा स' दिनैयो आं जाहा माहिखौ दा फैबाथाय दिन्थिगोन आरोना दा सफैथ'वाखै फैबानो नोंथांमोनखौहाय आङो दिन्थिनो हासिगोन आरोना जाहा माहिखौ स' नोंथांमोना जुदि आंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो आरो जुदि सोरबा जुदि आंनि भिडिअखौ जुदि गोदान मानसि नायदोंबाथाय अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना भिडिअखौहाय आं दिनै हानायमानि इन्ट्रेस्ट खालामनो नाजागोन आरोना मानोना दिनै आलासि फैहांदों आरो इन्ट्रेस्टल' जाखागोन नालाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय था आरोना ओमफ्राय नै फिसाजोआबो हाबफैबाय आरोना खिथु उननै मा मिथिना होलाय जोबोद फिसाजोआ मा खालामदों नाय ओरैबायसा दुस्थु थारमाने नायनो हागोन नै मामि मा खालामदों नोङो खोरो इनि नाय ओरैबायसा दुस्थु टेबोलखौनो गारि बनायबाय आरो इयो ना इनि नाय टेबोलानो नोंनि गारि जाबाय नामा इनि नुदों आरो ओरैबायसा दुस्थु आरोना इयो टेबोलखौनो गारि बनायबाय जोंनि बाहागिफोरनिया बयनियाबो थांगोन आरोना दिनैयो जेरैहाय जाहा आब'नि बिदा फंबायनि न'आव थांगोन आरोना बयखौबो खिथिजोबगोन थारमाने फैबाय थानाय जाखाया नालाय आरो आंबा माला फैबावगोन ओंखायनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना माने बयखौबो दिन्थिलांगोन आरो दिनै बे ब्लगावहाय माने बयखौबो नुगोन आरोना जाहाफोर बेनो आरोना
जोंहा माहिया उन्दैनिफ्रायनो मोनदो आरोना आंखौ इयो ओमफ्राय आङो उन्दै समावनो 2 बोसोरावनो आंखौ लाबोदोंमोन आरोना आबैया ओमफ्राय बे समाव जाहाबो एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय ओमफ्राय बे माहियाबो उन्दैमोन आरो आं उन्दैमोन 2 बोसोरमोन होमबाना माहियाबो उन्दैसोमोन आरोना ओमफ्राय आंखौ बिराद बामनो मोनदो आरोना इयो ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो फेदेरनो मोनदो आरोना ओमफ्राय दाथ' हाबा जाना थांबाय नालाय लोगो मोनला नालाय ओमफ्राय ओंखायनो दिनहि थारमाने इयो आबैखौ नायनो फैबाय नालाय ओमफ्राय आबैखौ नायनो फैबाय नालाय ओमफ्राय आंबो फैबाय आरोना लोगोबो मोनबाय थाया नालाय सानफ्रोमबो ओंखायनो आरो बे जाबाय जाहा मादार आरोना ओमफ्राय बे माहि आरोना बिब' बिनानाव सानैदों ओमफ्राय आनै आरोना आमाइनि हिनजाव जाबाय आरोना माहिया दायो अमा बेदर नारजि अमा बेदर ओमफ्राय नै हा सबाय बेयाव फंबायाबो जादो आरोना ओमफ्राय नै जाहायाबो जासिगोन दायो मालायसिनि बुंबाजि साफाथार आरोना नै आमाइ लाहाबो बाजि आराम रुदो ना न'खौ सिदिना आरो नै रायनो आरोना मानसिफोर फैबाय ओमफ्राय इदिं हाबाथाय मोनगोन जा फंबायनि आमाइनि फिसालानि रुम आरोना मोनगोन नै ओमफ्राय इयो आमाइनि फिसाजोनि रुम आरो ओमफ्राय बिथिं माने ओरैनो फरायना दोनथ'दो आरोना मानसिफोर फैबाथाय मालाबा आलासिफोर फैबाथाय न'खर जाबाय आरोना समाव नांगौ जायोना रुमफोरखौ एक्सट्रा नै जिजासनि लिरनाय दं आरोना इयाव जिजास क्राइस्ट होननानै नालाय आमाइ लाहा बिदि मोनसे दं आरोना बाहेराव थांनाय नै अखा मास फोथारनायनि प्लास्टिकसो दे अखाना प्लास्टिकसो आरोना ओमफ्राय इदिबो दं आरोना सिगांनि गोदोनिफ्राय लिरनाय रुमा ओमफ्राय किचेन आरोना ओरैहाय नङा ओरैहाय आरोना ओमफ्राय दायो फिसाजोखौ ओंखाम दौदो आरोना आमाइनि फिसाजोआ आन्डे जादो इनि फिसाजोआ आन्डे सिङावनो आमाइ लाहा दुकानबो दङ आरोना न' सिङावनो ओमफ्राय इयावहा ओरैनो इसेल' माल लाखिना दोनदो आरोना ओमफ्राय दुकान गिदिर दं आरोना सकआवहा इयावसो थाहैयो आरोना इयाव ओरैनो न'आव फैबाल' मानसिफोरनो माल माथा एसेला ओरैनो हरो आरोना मार साफा माबा माबि गायदो आरो मा दंफां खिथानो हाला आरोना ओइ तु कि गासासिल जोनि पाते गजा नै जि गायना दोनदो आरोना पाते गजा ओइ नै गावखौ थिखांनायखौ आनसाबस्क्राइब खालामसिगोन आंखौ इनि जाहा माहिया ना गोरान लाबोनाय आरोना फागो खालामजोब्बाय गावबा गाव बिनानाव बिब'मोननो लाबोजोबदो आरोना माहिया ना गोरानखौ ओमफ्राय इ जाबाय ना गोरान गिसि ना गोरानमोन इयो गोराननो नाफाम गोराननो इयो नै ओमफ्राय नै इहाय गिसिनो आरोना एखे क्वालिटि नुगोन खिन्थु माने एसे बेलेग आरोना इयो गुरै आरोना ना गोराना गुरै नै इयो जुदुआव दोननाय ओमफ्राय नै इयो गोरा आरो नै गोराथार नै रानखाबाय आरोना फागो खालामखाबाय बिब' बिनानाव सानै ओमफ्राय आमाइ सासे बिदि आरोना नै फागो खालामखाबाय आरो मार साफा आरोना बिराद गोथावथारनो बे ना गोरानाहाय दानि बिमाया सोगगां ना गोरानखौ प्लास्टिकआव सोखाबाय नै सोगगां गावनिखौ एक्सट्रायै आरोना नै जाहा महा आरो माहि फैदो माहिखौ नायनो आरोना नै बिनानावखौ नायनो फैदो नै माहि लाबोनाय सिंग्रा ओमफ्राय आरो नै जुलापि जादो आरो मालाय नै बे बिदननि गुलापि कालार दख'ना गाननाया जाहा मादार ओमफ्राय बे अरेन्ज कालार गाननाया ब्लाउस गाननाया आन्टि ओमफ्राय रेड कालारनि बिदननि दख'ना गाननायाबो इयो जाहा माहि ओमफ्राय नाइटि गाननायाबो आन्टि ज' जाजोब्बाय आरोना दायो दा आलासिफोरा थांनो रेडि जाबाय आरोना माहियाबो जाहा थांफिनगोन सानसेयावनो बासन फैसि ओइनै आबैया बासन सुदो मालाय आरामै दे मोसा मामि मामि दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै मोनाबायबो लोगोफोर स' आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय